दिनैनि हाबाफारिखौ दैदेननाय बिथां मासिगिरि आरो दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय इसोरनि हाबा मावग्रा बिथां पास्टारमोन, एभान्जेलिस्ट, मिशनारिफोर आरो गासै सफैनो हानाय डेलिगेट्सफोर, दिनै बे सेथि सेसनाव बे फुंनि गोजोननाय आरो अननायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो बावहरग्रोनाय जाबाय। इसोरनि बोसोनखौ बुंनायनि सिगां मोनथामसो बाइबेल कट फरायग्रोनो सानदों इन्ट्रडाक्सन हिसाबैहाय। जोङो फार्स्टआव नायग्रोगोन रमिय'नि 15 आयदा 4 पद। रमिय'नि 15 4 पदखौ जों फरायनि। बाव बुंदों, मानोना शास्त्राव लिरनाय मानिया जोंखौ फोरोंनो थाखायसो लिरजाबाय, गसंथानाय आरो गोथार लिरनायफोरनि बानजायनायजों जोंहा बरसा थानाय बादि। फार्स्ट लाइनावहाय बुंदों, गोथार शास्त्रावहाय जेसेबांसिम लिरनानै गालांजाबाय बियो जोंखौ फोरोंनायनि थाखायसो। नाथाय सम सम इसोरनि बोसोनखौ फोरोंनायाव माखासे हेंथाफोर फैयो आरो बे हेंथाफोरखौ बुंजोबालाबा आं मोनसेल' बुंनो सानदों। इब्रायारि 5 आयदा 11 पदआव मा लिरनाय दं? इब्रायारिनि 5 आयदा 11 पद। जोंहा गोबां बाथ्राफोर दं आरो बेफोरखौ मिथिहोनो गोब्राब, मानोना नोंसोरो बाबांसिनसो खोनासंबाय। इब्रायानि लिरगिरिया बुंदों, जोंहा गोबां बाथ्राफोर दं आरो बेफोरखौ मिथिहोनो गोब्राब, मानोना नोंसोरो बाबांसिनसो खोनासंबाय। जेब्लानाखि कंग्रेगेसना गोसो मोदोम जिउ होनानै इसोरनि बोसोनखौहाय खोनासंनो गोसो गैया, अब्ला फोरोंग्राहा गोब्राबथार जायो। जे बिसयफोरखौ फोरोंनो नाजायो, जे बिसयफोरनि सोमोन्दै खोन्थानो सानो, बेखौ फोरोंजोबनो हाया। बेनिखायनो इब्रायारिनि 3:15 पदआवहाय बुंदोंनो, शास्त्रा बेखौनो होनो, दिनै नोंसोरो इसोरनि रावखौ खोनायोब्ला नोंसोरनि आजौ आजैफ्रा गोसो गोरा जानानै जेरै इसोरनि जेंना बिग्रायदोंमोन बेबादि नोंसोरो गोसो गोरा दाजा। बे जोंनि थाखाय मोनसे वार्निं। दिनै नोंसोरो इसोरनि रावखौ खोनायोब्ला नोंसोरनि आजौ आजैफ्रा गोसो गोरा जानानै जेरै इसोरनि जेंना बिग्रायदोंमोन बेबादि नोंसोर गोसो गोरा दाजा। आं आसा खालामदों दिनै जोंनि गेजेराव सफैनो हानाय गासै ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोना गोसो होनानै इसोरनि बोसोनखौ दसे समब्लाबो खोनासंगोन होननानै, जाहाथे जोंनि फैनाया ओरैनो हलाय थाङा। नोंथांमोननि गाहाय थांखिया जाबाय फोथायनायाव गोगोमै गसं। इंराजियाव लिरदों स्टेन्डिं फार्म इन फेथ। पलआ सोरखौ बुंहरदों? करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरखौ बियो बुंहरदों। आरो जेब्लानाखि जोङो 15 आयदाखौ फरायो, 1 करन्थियान्सनि 15 आयदाखौ जोङो फरायो, स्पेसियेलि 12 पदखौ जेब्ला जों फरायो, अब्ला जों नुनो मोनो बेयावहाय ओरैबादि लिरदों पलआ माखासे करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरा थैनायनिफ्राय जे जिखांफिननाय दं बेखौहाय बिसोरो फोथायाखैमोन। मानोना माखासे नंखाय फोरोंग्राफ्रा बिसोरखौहाय रं डक्ट्रिन्सखौ फोरोंदोंमोन, जायनि जुनै माखासे करन्थियानि ख्रिस्टियानफोराबो थैनायनिफ्राय जे जिखांफिननाय दं बेखौहाय बिसोरो फोथायाखैमोन। 15 आयदानि 12 पदखौ आं फरायना खिथानि। गलिदोनै आन्थाय ख्रिस्ट'आ खोथा बायजायोब्ला बियो गोथैफोरनिफ्राय सिखांफिनबाय होननानै नोंसोरनि सोरबा सोरबा माब्रै बुङो गोथैफोरनिफ्राय सिखांफिननाय गैया होननानै? मेइन इस्युआ बिसोर। आरो थैनायनिफ्राय जे जिखांफिननाय दं आरो ख्रिस्ट'आ जे थैनायनिफ्राय जिखांफिनबाय बेखौहाय फोरमान होनो थाखायहाय पलआ गोबांथार आर्गुमेन्ट्सफोरखौ लाबोदों। बियो बुंदों, जुदि जिसु ख्रिस्ट
ख्रीष्ट थैनायनिफ्राय जिखांफिनाखैब्ला जे गाहाम खबरखौ जोङो नोंसोरनो खोन्थादों बियो इनकमप्लीट। मानोना गाहाम खौराङा जाबाय जिसु ख्रीष्टआ जोंनि पापनि थाखाय थैदों, बियो फबजादों आरो सानथामनि दिनाव बियो जिखांफिनदों। आरो बिखौ फोथायनानैनो करन्थियानि ख्रिस्टियानफ्रा बासायजानायखौ मोनदों होननानै पाउला 15 अध्यायनि 1 पदनिफ्राय 4 पदसिमाव बुंदों। आरो जारिमिनखौ लानानैबो बियो आर्गुमेन्टखौ लाबोदों। जिसुआ जेब्ला थैनायनिफ्राय जिखांफिनदों बियो जेकबजों नुजादों आरो 500 जन मानसिफोरजों बियो नुजादों आरो पिटरजोंबो बियो नुजादों, जहनजोंबो बियो नुजादों आरो लास्टआवहाय पाउला बुंदों आंजोंबो बियो नुजादों। हिस्टरिकेलि जिसु ख्रीष्टआ जे थैनायनिफ्राय जिखांफिनदों बेखौबो जोङो कनफार्म खालामनो हायो होननानै पाउला बुंदों। आरो बिनि उनावहाय बियो बुंलांदों जुदि जिसु ख्रीष्टआ थैनायनिफ्राय जिखांफिनाखैब्ला जोंबो थैनायनिफ्राय जिखांफिननाय नङा। आरो जों थैनायनिफ्राय जिखांफिनाब्ला जोंहा जेबो फिउचार डेस्टिनि गैया। आरो जों जे ख्रीष्टआ थैनायनिफ्राय जिखांफिनदों होननानैहाय प्रसार होदों बेबो नंखाय। बेबादि आर्गुमेन्टखौ लानानैहाय पाउला करन्थियाव थानाय ख्रिस्टियानफोरखौहाय फोथायनायाव गोगोमै गसंनो थाखाय खावलायदों। आरो लास्टआव कनक्लुजनाव बियो बुंदों बेनिखायनो नोंसोरो नोंसोरनि फोथायनायाव गोगोमै गसं। बे कन्टेक्स्ट बियो, बिनि बेकग्राउन्ड जों मिथिनांगोन मानो पाउला बुंदों 15 अध्यायनि 58 पदआवहाय नोंसोरो फोथायनायाव गोगोमै गसं। बे जाबाय डक्ट्रिनेल एक्सहर्टेशन। जे डक्ट्रिनखौ आङो नोंसोरनो फोरोंदोंमोन बे जाबाय थैनायनिफ्राय सिखांफिननाय दं आरो जिसु ख्रीष्टआ थैनायनिफ्राय जिखांफिनबाय होननानै बे डक्ट्रिनखौ फोथायनायाव नोंसोरो गोगोमै गसं। नाथाय दिनै बे फार्स्ट सेसनावहाय आं बेखौ बुंथ'वालाबा प्रेक्टिकेल आस्पेक्टखौसो बुंनो सानदों। मानोना बे 15 अध्यायावहाय पौला करन्थियाव थानाय माखासे ख्रिस्टियानफोरखौ बुंदों जे डक्ट्रिनखौ नोंसोरो फोथायबाय बे जाबाय जिसुआ थैनायनिफ्राय जिखांफिनदों, बेनिखायनो जोंबो थैनायनिफ्राय जिखांफिनगोन। बेखौ नोंसोरो फोथायबायब्ला बे फोथायनायाव नोंसोरो गोगोमै गसं। बियो डक्ट्रिनेल एक्सहर्टेशन। नाथाय एखे ग्रुपनि ख्रिस्टियानफोरखौनो पाउलाबो बुंदों नोंसोरो फोथायनायाव दंना गैया बेखौ नोंसोरो आनजाद खालामनानै नाय। आं फरायनि बेखौहाय गांनैनि करन्थिय 15 अध्याय 5 पद। खोनासं बेवहाय ख्रीष्टखौ फोथायनायाव नोंसोरो दंना गैया गाव गावखौ आनजाद ला आरो फोरमान नाय। ख्रीष्टआ नोंसोरनियाव दं होननानै नंथारगौयै नोंसोरो मिथिगौ ना? नङाब्ला नोंसोरो उदायैफोर। आं भरसा खालामो जोङो उदायै नङा होननानै नोंसोरो मिथिगौ। खेबसे फरायबावनि ख्रीष्टखौ फोथायनायाव दंना गैया गाव गावखौ आनजाद ला आरो फोरमान नाय। ख्रीष्टआ नोंसोरनियाव दं होननानै नंथारगौयै नोंसोरो मिथिगौ ना? नङाब्ला नोंसोरो उदायैफोर। दसे गोसो होनानै खोनासंदो, बुजिनो नाजादो। गांसेनि करन्थियनि 15 अध्याय 58 पदआवहाय पौला बिसोरखौ बुंदों नोंसोरो फोथायनायाव गोगोमै गसंथा। जेब्ला जोङो 2 करन्थियनि 13 अध्याय 5 पदखौ फरायो अब्ला बे एखे ग्रुपनि मानसिफोरखौनो बुंदों नोंसोरो फोथायनायाव थारैनो दंना गैया, नोंसोरो ख्रीष्टनियाव थारैनो दंना गैया बेखौ नोंसोरो आनजाद खालामनानै नायदो, नङाब्ला नोंसोरो उदायैफोर जागोन। बिसोरनि फोथायनायाव मा गोरोन्थि दंमोन? बेराफारसेथिङै पौला बुंदों नोंसोरनि फोथायनायाव नोंसोरो डक्ट्रिनेलि गोगोमै गसंथा। आरो बेराफारसेथिङै बियो बुंदों नोंसोरो थारैनो ख्रीष्टखौ फोथायोना फोथाया बेखौ नोंसोरो आनजाद खालामनानै नाय। दा खोथाया जाबाय डक्ट्रिनेलि बिसोरहा जेबो प्रब्लेम गैयामोनब्लाबो प्रेक्टिकेलि बिसोरहा प्रब्लेम दंमोन। जे डक्ट्रिन्सफोरखौ बिसोरो फोथायदोंमोन बे डक्ट्रिन्सफोरखौहाय
प्रेक्टिकल ख्रिस्टियान लिभिंनि दुआरैहाय बिसोरो फोरमान होनो हायाखैमोन मानोना बिसोरनि फोथायनाय बिसोरनि मावनाय बिसोरनि फोथायनाय आरो बिसोरनि आखल आखुआ गोरोबज्लायाखैमोन जायनि जुनै पौला बुंदों